खबर थाङो लावथिमोन लावथियाव ना लायनो नागिरदों ना ओंखारदोंनो दारि गैयिना एखे बिदै गोनां लावदुमल' प्रेगनेन्ट जानाय नाल' ओंखारदों जाहैदों जानाय नायनोसै दिनै आंनाथ' फैसा गैखायालै बायनोसैलै खावनानै लाबोगोन गैयाबा साना उलाफोरनो फानहरलाबायनानै एसे मोनलाबायदों बेजोंनो बायाबा उफाय गैला जायखिया फैसा थोआबा खावनानै लाबोगोन जेरैखिजाया जियानो हक रायजोफोर जोङो दा लावथि फारसे थांगासिनो दङ ओरैनो माने दै बानाखौ नायनो नागिरदों दै बानाया माबायदि बेसे गिदिर देरदों बेखौ नायनो थांगासिनो दङ नङा होनब्ला जाम्बालाय अखा हाखांनानै खब्रै हमनायसो दै बानाया जोबनानै रानलांला जोब्बाय दासो दै बाना नायनो थांनो नागिरबाय उफाय गैया फाग्लाय बिलाय थावखौनो सोनो हायाखैमोन नालाय मैया माबाया दहाय बै जोंहा सापागुरियाव आखाइ खबलाबायग्राबो बिथांमोनासो सोना हरदों होननानै ओमफ्राय बेखौनो लागावबाय जोंहा दा थांसैथ' होननानै ओमफ्राय जों ओंखारबाय दा थांगासिनो दङ लावथि फारसे लावथियाव बेसे गिदिर दै देरदों बेखौ नायनोसै माने दैयाथ' देरखांखाबाय थेवब्लाबो दिनैबो दंबावो खोमा नङा होमब्ला नुहैयो ना नुहैया नायबाय थालांबानो जाबाय खान्दारा मायालै गारिया थावाबो गैथारखायालै नै थरनैल'खा बेजोंनो थांनो नागिरदों एकदम पकेटानो खालि जानानै दं नालाय अखा बोथोरनि थाखायनो जारलासो मा खालामबावनो उफाय गैया बेजोंनो लागायलांसै फैयै फैनानै जोङो कासकट्रा मोनफैबाय कासकट्रा निफुमोन लागोन निफुमोन थाब्बाय निफुमना बिग्रायमोना बैजों र' आं लामाखौ खिन्थागोन नै बिग्रायमोनाव आलासि जाहैनोबा नैबे लामाजों थांनाया नैबेजों हाबदो ओरै होलांदो निफुनि सिगां जायगायाव जोङो आवगायगासिनो दङ रायजोफोर खुनु खोथा गैया थांनांगौ थांगोन सहैगोन दाख्लैनि दलफिन सार गोमादों होननाया बाहाय दंहैयोनो लावथियावथ' नायनो नागिरदों जोङो दलफिनखौ ना दाख्लै फुख्रिनिफ्राय सोरना दैबानायाव दलफिन गलांखो बेखौनो नायनो थांगोन जोङो मोनबा हरफिनगोन जों नोंथां इउटुबाव नायदोंबा नोंनि दलफिनखौ हरफिनगोन जों मोनबा फैसा नांगोन फैसा होनांगोन ओरैनोबाबो जोंथ' हराना गैया जोंना सारेगामायानो दासान्दि खरें गैया जाय हक थांगासिनो जोंना गोलेर गोमादोंमोन फुख्रिनिफ्राय दा बे गोलेरखौ नागिरहैनो थांगासिनो दङ खोथाया जाहैबाय रायजोफोर सोरबा रावबो माबा लावथिखौ नुफैफेराखैबा लामाखौ मोनथियाब्ला नैबे जाबाय सामथायबारि बे जाबाय जोंनि भुटान रड बेजों सिदा भुटान सहैयो दे रायजोफोर थगायाखै बेजों थाङो सिदा भुटान बेजोंनो आरोना दा जोंना न'आबो बेजोंनो थाङो गामिया जोंना बेजोंनो बे सामथायबारि दे बे सामथायबारिनि राइटजों लानानै दावखोबाय थाबानो रडआथ' बिराद साफा जाजोबखाबाय गुरबासा मोनहैगोन नैबे रुनिकाटा बाजार माबा लिरनाय दं नै बोरमा नैबे जाबाय गुरबासा बाजार जेरै मुं एरै जायगा गुरु गोजानै मोसौल' नुयो गुरुनि बासा एकदमबारे दंजोबथारो बेवहाय मोसौफ्रा केंगारु दङ केंगारु ना केंगारु नुदों आङो ओइ डाइनासरसो दंमोन माबा न' सिङावसो दोनो डाइनासरखौ दाबायदियाव मोनायाव सगारो मानसि जानो बे जाबाय गुरबासा बाजार र' नैबेजों लावथि थांजायोमोन दाला बेजों थांजायो दैबाना नामाथाय सोंनायनि र' गुरबासानि इफालिदि लावथि जावा जायोना नाय जावा जायोना ए फानि किबा डाঙर होनाय ना आच्छा दे धन्यबाद ट्रेनिं आसे होमब्ला थांजायो बुंदों थांजायाबा दा बोरायखौ देस्ला खाथि फैगोन नोंथा गैया बोरायखौ थांख'ना होफैगोन फैयै फैनानै नै बिदि लांदां फोथार सफैबाय जों माथो बोरै दै बानाया गैया नामा चिराङावलाय माथो नै दुब्लियानो हारासो नुजाजोब्बाय बेजेंसो नुजाजोबनाय मोदोमानो गैया मोदोम माने हाराजोबसो नै चिराङाव दै लोमाखै नामाथाय र' हगाराखै जानो हागौ लावथिखौ बाराब्ला
आवगायनाय नङा होनब्ला Hi. I love you. Wow. Water is like a pure water. नोमफा लामायाव जों थानांगौनि सेस बेजोंथ' सेसखा बेखौ मोनफिनबाय खुरा लावथिथ' कोनपाली যাব इखाननि ना बेयाव ओरैजाय थांजायोमोन बुस्थुआ खाराब ना रास्ता था ओइदिके रास्ता এই পালিদি যাম আমি এই পালিদি গই কিনি এই পালি গই কাম গই পাম बोरमाफ्रा नै माबायावनो होथेजोबो लामाफ्रावनो बेसारा बोराया जुयै होखारबाय हाब बेलेग गामियाव फैनाय बायदि मोनलायलायदोंलाय माबा लामा लामा बिबारजों लावथि दुइबाले ना नोसोनै लामाया दाना पुलिसनि मोनफिनलायबाय माबा मोनामो पारफिउम गोबोरखि पारफिउम भात खायसे बाबु मेन लावथिया जोंनि न'नि खाथियानो जायो बुस्थुआ ओमफ्राय बेवहाय फैयो बिराद दसेमोन ओमफ्राय दिनै नायनो होननानै फैदों ओमफ्राय जोंनि मेन फैनायनि खारना जाबाय जों न'आवसो थांनो नागिरदों न'आव थांनानै मोनसे लेखा लायनो नागिरदों लेखा माने डकुमेन्टस आरोना बिफानि दा मानो थाखाय उनाव मोनथिगोन बेफोरखौ बायदिसिना खामानि टेंगारि लानाय ना सुआ टेंगारि कन्ट्रेक्टर जासिगोनथ' बियो नङा बिदि नङा जेनेबा कन्ट्रेक्टर जाबा सिख्लाफोर खारबायलै जायालै सुन्दायै मैदेर दाना लामाखौ दिजोब्बाय गारिखौल' एरखोलावदो सेस आइ ओरै नांगोनलै जाम्बा हासुनो ओंखारनो हाला ओरैबादि लामा गाज्रिनि थाखायनो फाइनालि जों सफैनानै बिबारबो बारमारदों बिबार बारदों होननाया दायो जोङो होमबा रायजोफोर माबायाव सेन्ट्रेल पार्कआव ना बेरायनाय बायदि खालामसै नङा होमबा आं भिउखौ देखायगोन र' माबाया वाटार जेकपला जों मा होनदों बे जेकपल मानि माबानि रुनिकाटानि जेकपल आसामनि नै रायजोफोर बेनो लावथिया माथो दैया जिलांजोब्बाय नै हगारहरजोब्बाय बुस्थुआ दैया बानाया जामाराखै चिराङाव सिनेमा टिकेटसो मोनलाबाय पकेटआव आयौ रायजोफोर सिख्लाफ्रा बादामसो जाफैदों बादाम होद जाफानोसै नामा ओंखाम जाखाबाय सबायजों दिनैसो नारनो मोनदों बेखौ देलाय नारलाय बेखौनो बैनांसिगोनलै सापागुरियाव मोनगोनथ' आरो गैलाना 25 थाखा जाम्बालाय हिटलै बुस्थुआ जाम्बालाय नोंथाङा मा लांफैदों बेवहाय आंथ' नोजोरखौ बेलेगसो नुखालायबायलै नोंखौ हासुनो ओंखारदों जायगायानो गैया जेरावबो हासुनो गाया अफिस फुलजोब आदसा बै मालाय बेयाव इन्डिपेन्डेन्ट दे फालिदों औ फाग्ला दा इन्डिपेन्डेन्ट दे जाबावो माथो फ्रिदम दे आदसा दे है मारै जाखो मन्दिरसो जाबाय आयौ मन्दिराव हनै जौ बथलसो दोनो मारै जाखो माफा मन्दिर नङाथ' हा आखिनायसो माथो मन्दिर दङ बास मारै जाखो जारलालै हामाब्रा बिदि ने मन्दिर दङ नै ओमफ्राय हनै आखिजोबनाय माबा मानसिजोब सिख्ला मोदाय सेंग्रा मोदायसो नामा जौ बथलासो दंखायो एखेबारे रिसालथे लोंगोन सानै लोंग्रासो
ओइ हासुनोबा हासुजालै बाहायनो आं खेब्रा जानोसै थोद दे नों हासु आं खेब्रा जागोन एकदमबारे जोंना बर'फोरबाथाय नायलाय बर'फोरना मा होननांगौ लेथ्रायानो लाजाया गावनि जायगाखौनो लेथ्रा खालामना लाजोबो लेथ्रा जोब बिदियावलाय मारै जानांगौ जाखो बे फाग्ला बिदिनो जायो लोंनांगौ दे जेबो नङा लोंनायफ्रा खिन्थु लोंनानै एसे मावलांफिननांगौ आरो जेन'बा दा बेफोरखौ खनफिननानै जायगायाव जमा दोननांगौ आरो बेफोरखौ जुदि साफा जों मोनसे जायगायाव दोनोबा खम साफा नुगौ बे जायगाखौनो नङा होमब्ला बे हाग्राफोरा जुदि एवस्रांबावनाय मोनबाथाय है सोर मानसि फैया बेलाय मेरला मानसिफोर फैगोन बेरायनो होमबाना टिकेट लाग्राफ्राबो टिकेट लानो हागोन जायगानि डेभेलप जागोन बेफोरखौ साफा दोनोबा बेफोरखौ मा सिफायनानै मा फिदिंलाबायनानै खोख्लैला जोबखोथाय जायखिजाया आङो साफा जायगा होनबाथाय गार'फोर जेराव थायो बेवहायल' साफा नुयोलै बिसोरल' माने साफानि नलेज लानाय खोमा बिरादनो दैयानो बुस्थुआ आं बेवहाय फैया बिराद गोबावसैमोन लावथियाव फैया दा ओंखायनो माने मोनथियाखै माखासे बुस्थुफोरखौ माला बिदि जालाजोबखो आरो जानानैबो बिदि लेथ्रासो जाफिनजोब्बाय नालाय नोंथांखौ माबा दुखु मोनदां दुखु मोनदां दलफिन गोमानायखौ नागिरदोंमोनलां दलफिनखौ ना बै थिग थानांगौ दलफिना हा आं फट'खौनो लाबोआखैलै फट'खौ लाबोदों बबे फट'खौ हरबावनांगौ दे दंदां लाना हर फट' लांनोमोननो फट'खौनो लाबोआखै आङो अबे नोंसोलाय थिनालिनिसो नै माथो थिनालिनिसो दे बिसोरनो दलफिन नायनो फैग्राफ्रा दलफिना अबाव दं हा दलफिनखौ मिथियालै जों बुजियालै दा दलफिन माने मा ए स्टार फिसखौसो मिथियो बिसोर स्टार फिसखौ मिथिया बोग्लायो गासिबो हमनानै बोग्लायबाय फैनाय नङा नङाबा मानसिया फट' खेबजानो नागिरदों ओमफ्राय फट'खौनो लाजियोनो मोनांगोन बोख्लाय जाबाय नै सिख्लाफोरजों फट' खेबजानो बा मालाय बोख्लाय जालाय लायदों जाम्बा माला फैदोंलाय सेंग्राफोर हा दै अबे नोंसोलाय आयौ एफा गोजाननिफ्राय फैदों नोंसोरो बा दे साइकेलजों फैदों ए दे लागाव मोसौ फाफ्लि ना दलफिन फाफ्लि बिलाय ना गोलेर फाफ्लि लागाव नै दैया बिथिंसो हौनि ना सारदों रायजोफोर मोसानो रोङैया बाहाय बाज्रुमबा मोसानो रोंगोनथ' हा मोसानो रोङैया बाहाय बाज्रुमबा मोसानो ओरै आदसा माने मोसानो रोङैफ्रा नैबाव बारजुमोबा मोसानो रोङो जाहैदों ओमफ्राय नायलाय दैया आयौ सयथिबो नायनो हाया खर' गिदिङो आयौ खर' गिदिङो नायहरलां मलखौल' हरबाय लागाव मोनदोंना बुस्थुखौ बेसे बुरजा लागाव आं नायहरलालै गैया बेखौनो जि गिदों दैया सेक्टर बाय सेक्टरसो हगारो आरो आदसा माने नोरैहाय एखेबारे मंगला जाथिजों गैयाबा हरै बांला जाथिजों दं आरो बिदि ओमफ्राय नायलाय ओरैजाय बेनो बे लगाय लथायसो लागाव थाजिम नों बारजुमनो हागोन ना बाहाय BMW नांगौबाबो होआला माबायालाय आं बारजुमगोनलै BMW होबा एसे नायदोंमोन आङो खर'आव गिदिंजोबो आयौ खारफानाय बायदिसो मोनजोबो खारफानाय बायदिसो मोनजोबो बोरैबा मोनजोब्बाय आङो थैस फैसा दादा माबा नाय ए बारलि नाय बारलि
नैबे जाबाय बेलेग रोखोमनि डान्स बेना आलदा डान्सआनो अनला आयु बेना दैया मा रोखोम थाङाबो फैयाबो होननायसो बेवहाय बारजुमबा माबायदि खालामगोन मानसिखौ जायगायावनो लागाव बे सुइस गेट दै हगारहरनायनि थाखायनो ओरै बाना जायाखै माने बुस्थुआ नङामोनब्ला बाना जागौमोन ओमफ्राय हगार हरजोबैनि थाखायबो हरजे बाना जायाखै जुदि ओरै हगार हरजोबोब्ला बिराद बाना जायो हरैजाय लागाव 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 होख्लायबाय दे उदाव गैया मासेबो गैया आलदा आलदा जोब कान्ट्रियानो बेना आलदाखा जि गोजौखानि बाहाय जोंना बर' सेंग्राफ्राबो सारदों नाखौ मोनोना मोना नायनोसै र' गैया जा साइज साइज ना फानदों नै वाव बारलिया बेसेबांथाय बेसेबां आब' 500 थाखा हैद लायालै दाम गोसाजोब बारलिया दाम गोसाजोब बेवहाय लाथ'ला जायखिजाया नैबे लावथि बाजार रायजोफोर ना itu ki bazar boleh koi jalang आच्छा नामा जाहैबाय जालां बाजार लावथिनि बारलिया दाम गोसाद्राय लाथ'लां डलफिनखौ मोनासै गैया बे फागि गिदिराव बोरै नागिरबावनांगौ हाना दोनखाबाय आङो नायलननि दुरुं लाबोखादोंमोन गैया बोरै मोनखो ना माखो नायलननि दुरुं नालाय गैला बे थालांबाय ना सोरबासो मोनलांखो ना माखो जिखुनु रायजोफोर फसायनाय ना मोनाखिसै रुनि खाथियाव दा ना मोनबाय बायबा लाबोनोसै अके बारलि मोनाखै एकदम गरम सान्दुंसो गैया माबा जानो हागौ खिन्थु गरमा ओरैबायदि डेन्जारखा माइ सुं देरनाय बायदि मोनजोब्बाय आङो ख्रेब ख्रेब मोनजोब्बाय फुङाव अयथासार फाग्लासो मारैथाय बाराबो बारा नङा बारदों ओमफ्राय थेवब्लाबो अयथासार गरम दा डलफिनखौथ' मोनासै रायजोफोर नङा होमबा दायो जोङो माबासिम हान्थिलांसै रुनिखातासिम मोजांथार जिरायनो बिराद मोजां ना टिकेट नाङा ना टिकेट नाङा गैला टिकेट नाङा जायखिजाया जों दावखोनोसै रुनिखाता फारसे आंनि गामि जे आंनि जोनोम गामि बे फारसे जों दावखोनोसै बाजारावहाय डलफिन मोनो खोमा नागिरहैनोसै बैयावसो दं ना बैयाव थांफाबाय आं मालाबायनो थांफाबाय ओरै बैयाव खम मोजां मोनो ओरैहाय जों बेरायखांबाय नायखांबाय नोंथांमोनाबो नायखांबाय दायो जों थांसैलाय दस्रा जायगायाव डलफिनखौ मोनाखै डलफिनखौ नागिरहैनांगौ थ' थांसै नै एबारसो आसलि एडभेन्चारा नै बावसो गला लामाया एनाकन्डा साइज नायलाय आयु फार्स्ट टु लास्ट बै रड मोनजासिम एकदम नै दे हाबसोजोबदों दे जेबो नङा थांगोन लासै रियेल एडभेन्चारा बेयावसो दा Masuk soy pobe
मा नांगौ नोंनो ओमफ्राय ओइ बिगुर मा नांगौ ये राम ये राम हगारदोब्रा सालथे ये नायलाय हगारदोब्रा फाग्लालै बे बिगुर मा एसे अहंखार नोंलाय हगारदोलै दैट ये जेराव दं बेयावनो हगारदोब्रा हो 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 बिगुरलै लांदोलै हो लांदो फैसा जासिन लाया नामा लाया हो नायलाय गोदो मा जायामोन बेलाय उन्दैयावलाय मासिबाव सयब बोरमा बे खुलालै आच्छा बोरमानि जादा बिदिसो आरोना मासिबाव सयब लामाबो हगारजाया ओइ उइनायलै बामनानै दोनहैलायबासो हगारो मासि उसुबिदालै नायलाय लामाया गोदो गोदाय वर्ल्ड वारसो लामायानो वर्ल्ड वार जानाय पाकिस्तान दावहा ना बुहुमनां दावहा होनो बेखौ बावहाय जानाय बमा बेफ्रुदों नैबाय थरसे बेयाव थरसे बिदिखायनो बिदि जाला आंनि बावहाय टाइम बमसो ना आच्छा डाइरेक्ट जों रुनिकाटा थांनोब्ला ओरै इउ टार्न लानांगौ जाहैबाय ओरै थांबा दहाय गुरुबासाखौ फैफिनबाय ओरै इउ टार्न लाबाय गारिखौ एसे फिसा फासयफिनबाय ओरै बलेर' फैबाय बेखौ थांहोगोरालासिनो ओरै जों दावखोबाय ओमफ्राय बेयो जोंहा थांबाय बेहा थांबाय ओमफ्राय जोंहा लामा साइज मोनबाय जों इसिखौ बन्द' खालामबाय माने थाव गैया नालाय ओमफ्राय जों खोरखिखौ खेवनानै लाबाय जों दा सालायबाय वाव लामायानो बेफोरसो दा जार्सि गानजोबनाय लामाया फाग्लासो साइसनो जार्सि गानजोबनाय इउनिफर्म गानजोबनाय इउनिक्रम दरगाव वाव बिउटि जोङो रुनिकाटा मोननोसै बावला एसेल'सै रुनिकाटा थानाखौ मोनग्रोनोसै दायो जों नैबे रुनिकाटा हाइ स्कुल आंनि गोदो गोदायनि स्कुला नैबेनोमोनलै जोंहा फैसा गैयामोन ना बेवहाय फरायोमोन नैबे थगायदों डन बस्क'आवसो फरायो नङा बेनो आंनि स्कुला ओइ देखो रुनिकाटा बाजार ओरैदे जोंनि न'आ रुनिकाटा बाजार जोबनाय लोगो लोगो राइट साइडनि फिसा लामा दं बेजों हाबनांगौ लेखा लांफैनाया मोनबाय होमबा लेखाखौ लाना फैबाय बेयाव मोनसे दं दिखियाव मोनसे दं लेखा दा बेखौ लाना फैबाय आंना खामानिया जोब्बाय रायजोफोर दा बे लेखाखौ मानि थाखाय लायदों होनोब्ला आङो माने उनाव खिथानोसै नङा होनब्ला दामफारबा नागिरदों आसला दामफार जाय हक मोनथिगोन आरो सोरबा मोनथिनो लुगैब्ला आरो कमेन्ट हरबानो जाबाय मोनथिथारनो लुगैथारोब्ला ओमफ्राय जों दा रुम फारसे थांफिननोसै ओमफ्राय ब्लगखौबो एसेयावनो फोजोबनोसै रायजोफोर दा आंना थावाबो जोबनोसै गैला उफाय गैला दा लामायाव बिबाय लांनाङाबानो जाबाय थावा नै गोमो जाबाय थावा गोमो होमब्ला रायजोफोर एसेयावनो दोनथ'नाय जानोसै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम चेनेला बेहाय आङो गोदान नालाय ओमफ्राय आं ट्राभेल ब्लग होगोन एसे गोजानाव थांनायनि टारगेट लादों लासैनो थांबाय थागोन दा जास्ट स्टार्टिं नङा होमब्ला अननानै साबस्क्राइब खालाम ओमफ्राय बेल आइकनखौहाय नटिफिकेसनखौ अन खालामनानै दोन नङा
होमब्ला जेब्लानोखि आङो भिडिअखौ आपल'ड होयो अब्लानो मोनहैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासिबो भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरोबाव उनाव फिन खेबसे लोगो मोनफिनबावगोनखौ आसा खालामबाय रायजोफोर एसेनोसै बाय बाय लाभ इउ बाय डलफिनखौ मोनबासलै डलफिन बेयाव मोनगोन नालाय